दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो फिन खेबसेयाव बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि मसलपुराव थांनाय सानखालि उदांस्रि सान फालिथायाव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय। गोबां दुंखावनाय बिदुंनि समाव गसंनानै थाबाय थानायाव गोग्लैदों हरखाबै पुलिसजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिफोरा, जेराव सान्दुंनि बिदुंखौ सहायनो हायैयाव बेबादि थासारि जानानै फैदों। बेनि उनाव गोग्लैनाय फरायसा आरो पुलिसफोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि फाहामसालियाव दैथायहरनाय जादों, जेराव मसलपुरनि रायजोआरि फाहामसालियाव फाहामथाय होनो दैथायहरनाय जादों होनना मिथि मोनदों। नैथि खौराङाव दङ बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै जेबो फोरमान बिलाइ गैयाजासे आसामाव हाबफैखुमानाय एबा भारत हादराव हाबफैनाय बांलादेशिफोरखौ रैखाथि हान्जाया हमबोबाय थादों आरो गावसोरनि हादोर फारसेबो दैथाय हरबाय थानाय जादों। बेबायदिनो फिन आरोबाव सा 21 बांलादेशी हाबफैग्राफोरखौ खानाय जादोंमोन, जेराव गाज्रि थांखि लानानै भारतआव हाबफैदोंमोन आरो जेबो फोरमान बिलाइ गैयाजासे सिखावै हाबनानै गाज्रि खामानि मावनो नाजादोंमोन आरो बिथांमोनखौ रैखाथि हान्जाया हमनो हानायाव जाफुंसार जानो हादोंमोन। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनाय बायदिब्ला श्रीभूमि जिल्ला सिमानिफ्राय हमजानाय सा 21 बांलादेशिफोरखौ फिन गावसोरनि बांलादेश फारसे दैथायहरफिनबाय होननानै फोरमायदों। थामथि खौराङाव दङ बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि, बयजोंबो सिनायजानाय आरो मोनथिजानाय रैमाल दैमारिया गावसोरनि अनसुलि फिसाजो गथ'जों जयै मोनसे सावगारि सेबखांनानै पस्ट खालामदों, जेराव ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों मैया रैमाल दैमारिया गावनि अनसुलि बिसि आरो फिसाजोजों जयै सावगारि सेबखांनाय ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना फिसाजोखौ थांनाय माखासे बोसोर सिगांनो मोननो हादोंमोन आरो बिथांमोना जयै सेबखांना होनायखौ नुनो मोनदों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम नागालेण्ड सिमायाव उदांस्रि साननि फालिथाय सानावनो मेरापानियाव मोनसे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय जादों। साथाम असमिया लाइमोनफोरा पिकनिक जानो नागालेण्ड फारसे थांबाय थानाय समाव दुथांफोरनि गाग्लोबनायाव बलि जानांदों, जेराव नागालेण्डनि सिमा सिङाव पिकनिक जानायनि दायनि थाखाय नागाफोरा सासे लाइमोनखौ सिलाइजों गावदोंमोन। बेनि अनगायैबो गुबुन सानै लाइमोनफोरखौबो नागा दुथां हानजाया गाज्रियै गाग्लोबदों। मख'जाथावदि उदांस्रि सानखालि साथाम असमिया लाइमोनफ्रा खाथिनि कदमगुरि ओनसोलनिफ्राय नागालेण्डनि रुनि बस्तियाव पिकनिक जानो होननानै थांदोंमोन। जेब्ला बिसोरो पिकनिक जाखांनायनि उनाव न' फारसे फैफिननो नागिरदोंमोन, अब्ला नागाफोरनि मोनसे हानजाया लाइमोनफोरखौ मोगा-मोगि गाग्लोबफैदोंमोन। बेनि उनाव जेबो थुलुंगा होआजासे नागाफोरनि हानजाया गले गले लाइमोनफोरखौ बुनो हमदों आरो सिलाइजोंबो गावदोंमोन होनना फोरमायदों। नदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै लोगो आफादगिरि अलंबार बसुमतारीनि मासि लानानै दैदेननायाव थुनलाइयारि बादा हाबाफारि खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सन्तोष बसुमतारी आरो माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि नारायण बसुमतारी, अल आसाम हाजं फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बसन्त हाजं, पाके टाइगार रिजार्भ बेंक जुनारनि डक्टर पन्जित बसुमतारी, नदुवार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अनजालुस दैमारि, बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फारियै लोगो बुंथिगिरि रन्जन रामसियारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि रन्जन बसुमतारी, थुनलाइयारि नेहाथारि सुनिल मोसाहारि, बिश्वनाथ जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बिबानगिरि कमल सिंह बसुमतारी, नदुवार बर' गुदि फोरोंगिरि आफादनि फारियै लोगो आफादगिरि गणेशहरि नार्जारि, नेहाथारि जायरा बर' बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियाव खन्थाइ, सुंद' सल' आवरायगिरि हिसाबै बाहागो लादों। PhD फरायसा, इउनिभारसिटि, कलेज आरो हायार सेकेन्डारि आरो स्कुलनि फरायसाफोरा नदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो लोगोसे बाहागो लानानै माखासे बिबुंथि लानायखौ नुनो मोनदों। भारत हादरनि 79थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै BTR सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव खामानि। बड'लेण्डनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय 79थि भारत उदांस्रि साननि समाव BTR सोरखारा गिदिरथार हाबाफारि मावफुंदों। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव
बिटिआरनि 6387 साबसिन नोगोरारिफोरनो थाखाय जर'खा मान बावदों। बिटिआरनि हारि माहारिखौ खौसे खालामनाय आरो बर' हारिनि इयुनखौ महर होनायनि थाखाय मख'जाथाव बिहोमाफोरखौ गनायथि होनानै मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो जर'खा मान बावनाय जादों। बिटिआर सोरखारा जायखौ थांनाय 12 आगस्ट खालि बिटिसिनि एग्जिकिउटिभ मिटिंआव हादोरनि 79थि सान फालिथायाव मावफुंनायनि उफ्रा बिथांखिफोर आजावनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि मैया 79थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे गिदिर हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बिटिआर सोरखारा बिमा सिबिनाय बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरफोरनि थाखाय थांनानै थानाय सा6 बर' बिमाफोरनो मान बावनायजों लोगोसे 10,000 रांबो अनसुंथाइ होदों। बेजों लोगोसे साबा बाथौ दौरिफोरनो 10,000निफ्राय 20,000नि गेजेराव अनसुंथाइ गथायदों। साब्रै गुदि बाथौ अजाफोरनोबो 10,000निफ्राय 15,000नि गेजेराव अनसुंथाइ होनाय जादों। रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा16 गेदेमा सुबुंफोरनि नखरफोरनो मान बावदों। बिटिआरनि रेडिअ' एबा टेलिभिजननि सा11 गागि महरगिरिफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइ गथायदों। बेबादिनो आरोबाव गोबां बायदि बायदि बिबानाव थानाय सुबुंफोरनोबो मान बावदों। भारत उदांस्रि सान फालिथायनि समावनो मैया पुलिसआ सानजौफु समाव तिताबराव साबा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। रिपर्टफोरनि बायदिब्ला गलाघाट जिल्लानि आटकेलियानिफ्राय हेर'इन लाबोनानै थामहिनबा हेर'इनखौ लाबोबाय थानाय समावनो तिताबर पुलिसआ मोनसे आन्दोनि सुलुंनि सायाव बिथा खालामनानै खौरां मोननानै तिताबरनि बारेरा ओनसोलनि मोनसे फोथाराव बे दुथां साबा ड्राग्स फालांगिरिखौ हमनो मोनो। हमजानाय सेंग्राफोरनि मुङा पाप्लु बरा, बिपुल बरा, उत्तम बरा, चादिन बरा आरो दिपन कसारी होनना सिनायथि मोन्दों। बिसोर गासिबो जरहाटनि चिनामारानि थागिबि। जरहाटनि चिनामारानिफ्राय सासे लोगोनि जोनोम सान फालिनो फैबाय थानाय समावनो सेंग्राफ्रा पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैयो। पुलिसआ सेंग्राफोरजों सोमोन्दो थानाय गोबां कन्टेनारफोरनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन बोखांनो हादोंमोन। अजद दैखांनाय जादोंदि लाइमोनफ्रा गोबाव समनिफ्रायनो चिनामारा ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। बिटिसि ओनसोलाव एबा बर' ओनसोलाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै अनसायनाया गासै बिटिसि ओनसोलावनो बिपिएफ दोलोखौ अनसायनायनि दोहौ नुजादों। बेबादिनो एमसिएलए दनेश्वर गयारीखौ फिन देरहासार खालामबावनो थाखाय एबा खालामफिननो थाखाय बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर मानसिफोर एबा सुबुंफोरा मदद होफैदों। 11 नं बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो बुटिपारा प्राइमारिनि सिङाव थानाय जयपुर गामिनि इउपिपिएल आरो गोदान भटार्सफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ फिन सोरखाराव लाबोफिननो थाखाय बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। क'क्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि बियाबनि बाटिपारा प्राइमारिनि इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव सा 150 सुबुंफोरा बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै एमसिएलए दनेश्वर गयारीजों बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैयो। सिन्धु दै गोरोबथानि सायाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गोख्रों थांखि। 79थि उदांस्रि सान फालिथाय समाव पाकिस्तानखौ लाल किल्लानिफ्राय गोख्रों सांग्रांथि होदों मदिया। बिथाङा बुंदों दि थै आरो दैया जयै बोहैनाय नङा। उदखारिफोरनि सायाव गोख्रों आखु दिन्थियो आरो अपारेशन सिन्दुरनि जोहोलावफोरखौ सेल्युट लायो। फोरमायथिनाय बायदिब्ला भारतआ 79थि उदांस्रि सानखौ हादोर अनफावरि आरो गोसो गुदुंजों फालिनाय जादों। राजथावनि दिल्लीनि लाल किल्लायाव खुंजानाय गाहाय हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाहागो लानानै फारियै 19थि खेबनि थाखाय फिरफिलाखौ बिरहोयो आरो हादोरनि नोगोरारिफोरखौ सोमोन्दो लानानै बिथाङा बिबुंथि लाखियो। बे खेबाव बिथांनि बिबुंथिया जर'खायै हायुङारि रैखाथि अपारेशन सिन्दुर, रांखान्थियारि जौगाथाय आरो सिन्धु दै गोरोबथानि सायाव गावनि बिबुंथिया मख'जाथाव। सिन्धु दै गोरोबथानि सायाव मोनसे गोख्रों गसंथादोंमोन। बिथाङा बुंदों दि हादोरा दायो थिरांथा लाबाय, थै आरो दैया जयै बोहैनाय नङा। भारतआव ओंखारनाय दैफोरनि दैया दासिमबो पाकिस्ताननि फोथारफोराव थांगासिनो दं, जेराव जोंनिनो आबादारिफ्रा दै गैयाजासे जुजिगासिनो दं। हिन्दुस्ताननि मोनथाय हिन्दुस्ताननि नोगोरारिफोरनिल'। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया उदखारिफोरनि जेंनाखौ लानानै पाकिस्तानखौ गोख्रों सांग्रांथि होदों। बिथाङा बुंदों दि भारतआ उदखारिफोर आरो बिसोरखौ मदद होग्राफोरनि गेजेराव जेबो फारागथि लाबोनाय नङा।
सानैबो सुबुं माहारिनि सुथुर आरो हादोरा परमाणु हाथियार सिगिनायफोरखौबो गोख्रोङै फिनजाथाय होगोन। जुदि सोरखारा एबा सुथुरा इयुनाव माबाफोर गाज्रि खामानि मावनो नाजायो अब्ला जों बेनि सायाव गोख्रों फिनजाथाय होगोन। एखे कालारावनो रिलिज जानानै थांनाय बलिउडनि मुंदांखा सावथुन वार 2 आरो खोला भारतनि कुली सावथुना गोबां सावथुन नायगिरिफोरखौ गोसो बोहोनो हादों आरो बक्स अफिस कालेक्शनाव गोबां करोड़ रां आरजिनो हादों। मुंदांखा बलिउडनि फावखुंगुर ऋतिक रोशन आरो टाइगार श्रॉफनि थांनाय 2019 मायथाइयाव वारनि सेथि खोन्दोआ रिलिज जानानै थांदोंमोन आरो गोबां नायगिरिफ्रा वारनि सेथि खोन्दोखौ नायदोंमोन। फिन आरोबाव रायजोफोरनि अनसायनायखौ मोननानै आयन मुखार्जीनि डाइरेक्शन खालामनाय आदित्य चोपड़ानि स्टोरी लिरनायाव दिहुनजानाय वार 2आ 14 आगस्ट खालाराव रिलिज जानायनि गिबि दिन्थिनायावनो गोबां करोड़ रां आरजिनो हादोंमोन। वार 2 सावथुनाव गाहायै फाव खालामदों ऋतिक रोशन, तेलुगु सुपारस्टार जुनियर एनटिआर, फावखुंग्रि कियारा आडवाणी, अनिल कुमार। बे सावथुना साननैनि गेजेरावनो गासै भारतआव 134 निबो बांसिन करोड़ रां आरजिनो हादों आरो गुबुन हादोरनिफ्राय 68 करोड़ बांसिन आरजिनो हादों आरो बेनि गेजेराव दासिम 200 करोड़नि बारा रां आरजिनो हादों बक्स अफिसाव। बेराफारसेथिं सुपारस्टार रजनीकान्तनि मूवी कुली सावथुनाबो साननैनि गेजेरावनो 200 करोड़नि बांसिन रां आरजिनो हादों। 134थि 2025 नि दुरान्ड कापनि गिबि खेबनि थाखाय क्वार्टार फाइनालसिम सौहैनो हानाय बड'लेण्ड एफसीआ दिनै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी थामहिनबा निउ एफसीनि हेंथायै गोख्रों नारा-नाथा जुजिगोन। रायजोफोर, बे बाराव बड'लेण्ड एफसीआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीखौ फेजेननो हागोन ना हाया? जुदि फेजेननो हायो अब्ला गल मोनबेसे सोनानै देरहासार जानो हागोन बड'लेण्ड एफसीआ इउनाइटेड एफसीनि हेंथायै? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो लोगोसे नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ गल मोनबेसे सोनो हागोन, बेराफारसेथिं जोंनि बड'लेण्ड एफसीआबो गल मोनबेसे सोनो हागोन, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। फिन आरोबाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि देरायाव बेसेन नाङै मेगन नायनाय मावबादा खुंफुंदों। थांनाय माखासे सम सिगांनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्मआ ओनसोलनि सिङाव थानाय मेगन मोजाङै नायनो हायै, मेगन मोजां नुयै, जेखिजाया बिथिंनि मेगननि जेंना गोनां सुबुंफोरखौ बेसेन लायालासे मेगन नायनाय हाबाफारि लाबोबाय थादों। लोगोसे अपारेशन खालामजाथाव सुबुंफोरनि गाज्रि जानाय मेगनखौ बेसेन होनाङाजासे अपारेशन खालामनाबो होनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबादिनो मैयाबो गावनि देरायावनो फिन आरोबाव बेबादि हाबाफारिखौ मावफुंदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बे बिथिङावनो गुबुन गुबुन ओनसोलनि गोबां मेगननि जेंना गोनां रायजो राजाफ्रा मेगन नायजाफैनायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।